खुलुमबाय दिनै 2 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ लोगोसे नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो सानथाम जाबाय ओंखाम मोनजायैया बिजाब फरायनो मोनाखै थानो थाखाय न' बांबो गैला हाग्रा बिफाननिफ्राय फैनानै न'खौ सिफायलांबाय जाय बैसोआव फरायनायनि सम आरो जाय बैसोआव रंजा बाजा थानायनि सम बै बैसोआव मेगनाव मोदै लानानै उन्दै उन्दै गथ'फोरा होस्रांजानायनि थाखाय दुखु सैनांनायखौ फोरमायथिदों उन्दै उन्दै गथ'साफ्रा फोरमायथिदों दि सानथाम जाबाय ओंखाम मोनजायैया बिजाबबो फरायनो मोनाखै आरो थानो थाखाय न' बां गैला होननानैबो फोरमायथिदों उन्दै गथ'साफोरनि अनगायैबो आइजोफोराबो फोरमायथिदों दि होस्रांग्राफोरा न' बां सिलिंखार खालामलांनायजों लोगोसे जिब जुनार अमा दाउफोरखौबो खहा खालामलांदों बेनि अनगायैबो मैगं थाइगं माइरं हालदै आलु बायदि बायदिफोरखौबो लांखुमाजोबदों आरो बारि बागानखौबो दानस्रांलांजोबदों होननानै दुखु फोरमायथिदों लोगोसेनो बिटिसिनि हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारिया रायजो राजाफोरखौ बेयावनो थाबाय थानो थाखाय बुंथिदोंमोन आरो होस्रांनाय जानाय नङा होननानै खोथा होदोंमोन होननानै दुखु फोरमायथिदों चिरां जिल्लायाव होस्रांजानाय बर' आइजोफोरा मख'नो गोनांदि चिरां जिल्लायाव होस्रांजानाय बर'फोरखौ खौरां लाहैदों समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङाबो लोगोसे आलाय सिलाय जानांनाय बर' सुबुंफोरनो त्रिपाल माइरं बायदि बायदि राननानै मदद हैदों समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङा बुंथिदों दि होस्रांजानायनि उनाव आलाय सिलाय जानायखौ नुनानै गाबनायखौ नुनानै दुखु खस्थ'खौ नुनानै आरो गथ'फोरनि आलाय सिलाय जानायखौ नुनानै खौरां लाफैदों होननानै फोरमायथिदों जाय समाव जों मोजाङैनो थादों नाथाय बिथांमोनहा बेफोरबायदि दुखुनांथाव जादों बेनि थाखायनो बिथांमोनखौ मदद होफैदों आरो बिटिसिआव जेरावखि जेखि जेंना जाया मानो बेबायदिनो खौरां लाहैगोन उननि समावबो बेबायदिनो रायजो राजाफोरजों थागोन होननानै बुंथिदों जिसया समफ्रामारिया नाथाय बिथाङा सोरबा दैदेनगिरिखौ सोंखारिनो एबा दाजाबदानख' खालामनो थाखाय फैयाखै जोंनावबो दैदेनगिरि दं सुबुंनि खैफोदनि समाव मदद होनायानो आरो फालि जानानै मोदै हुगारनायानो सुबुंनि बिबान होननानै बुंथियो बिथाङा बिथांनि अनगायैबो अल आसाम ट्राइबेल संघ बिटिआर कअर्डिनेशन कमिटिया जयै चिरां जिल्लानि होस्रांजानाय बर' सुबुंफोरखौ खौरां लाहैदों बिथांमोनहा बुंथिदों दि हाग्रानि आयेन मथे हाग्राया थानांगौ हाग्रा थायोबासो जिब जुनाराबो थागोन नाथाय ट्राइबेल बर' सुबुंफोरा होखारजानानै आलाय सिलाय जानांनायखौ दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे होखारजानाय सुबुंफोरनि थाखाय जाहाथे राहा खालामनानै होयो बेनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौबो खावलायगोन होननानै बुंथियो उल्था फारसेथिं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होखारनो थाखाय बिआर फेरेंगा बिथांनो थांनाय बोसोरावनो गोसोखां बिलाइ गथायदों जाहाथे बिथांमोनखौ होस्राङो आरो गुबै थागिबिफोरनो हानि पाट्टाखौ होयो होननानै बुंथियो बिथांमोनहा फारसेथिं जुलिनि नेमखान्थि सोलिदों गुबुन फारसेथिं हिन्जाव गोदाननि न'आव अर खामदों आरो रोहो रोहो अरनि जोंनायजों हिन्जाव गोदाननि न'खरनि साबानि जिउ खहा जादों जुलिनि सानावनो जादों बे दुखुनांथाव जाथाया आरो बे दुखुनांथाव अर खामनाय जाथाया झारखन्डनि धनबादनि जरापाटागाव थानाय आशीर्बाद टावाराव जादों मोनाबिलि 4 रिंगासो समाव जुलिनि थाखाय जेब्ला हिन्जाव गोदान महरै गानै जोमै स्वाति बिथाङा मोनसे रिजर्टआव सौहैनायनि उनाव गोथार जुलिनि नेमखान्थिफोरा जागायजेनबाय थादोंमोन बे समावनो बिथांनि न'आव अरा खामदों फोरमायथिनाय बायदिब्ला स्वाति थाग्रा 3 थाला बिल्डिंआव अरा नांदों नाथाय दुखुनांथाव गोथार जुलियाव फैनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा थाग थियारि जाफैबाय थानाय समावनो अरा नांदों जायजों न'आव थानाय बिमा बिबै बिबौ आरो न'खरनिनो सानै गासै साबानि जिउ खहा जादों लोगोसे बे अर खामनाय जाथायाव गासै 14 अरजों खामथारजानो गोनां जादों 14नि मादाव 5 हिन्जाव गोदाननि न'खरनि सोद्रोमा बेनि अनगायैबो 14नि मादाव 10 आइजोफोर आरो 3 उन्दै गथ'साफोर अर खामनाय न'आव हिन्जाव गोदाननि बिफाबो दंमोन नाथाय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों बिथाङा मा जाहोननि थाखाय बिल्डिंआव अर नांनाय बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै खौराङाव मोननाय जादों बिटिआरआव गं-10 गामि सोनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनायखौ लानानै एमएलए रबिराम नार्जारिनि बिबुंथि मख'नो गोनांदि थांनाय 26 जानुवारि सुबुंखान्थि सानाव बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गं-10 गामिखौ बिटिआरआव सोनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन बेनि सायाव एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा बुंथिदों दि
जेब्लासिम आसाम सोरखारनिफ्राय नटिफिकेशन ओंखारा अब्लासिम माबोरै सोगोन बेखौ बुंनाया गोब्राब होननानै बुंथियो बिथाङा आरो गं 60 गामिखौ सेटेलाइट एरेन्जमेन्ट ना कन्टिगुवास अदेबानि बिटिसिनि नांजाबनाय सिमाखौ बांहोनानै गामिखौ सोगोन बेखौ बुंनो हाया होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसेनो फोरमायथिबावदों दि बिटिसि 6 शेड्युलनि बायदिब्ला सेटेलाइटनि कनसेप्ट गैया अदेबानि बारख्ल' बुरख्ल' गामिफोरखौ सोनायनि नियम गैया आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोन 60 गामिफोरखौ सोनो थाखाय जि खोथा बुंथिदों बेबायदिब्ला सेटेलाइट कनसेप्ट एरेन्जमेन्ट खालामनायखौ हमदांनो हायो होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 50% गोबां बर' सुबुं अनजिमा थानाय गामिफोरखौ बिटिआराव सोनायनि दफा दंमोन नाथाय 80% बर' थानाय गामिफोरखौसो बिटिआराव सोनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदों बेजों बिटिआर गोरोबथाखौ सिफायनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो फरेस्ट राइट्स एक्टनि मथे एफआरसि मोननाय बर' गामिफ्रा बिटिसिआव हाबगोन ना हाबा जुदि हाबोब्ला हाबनायनि अनजिमाया मानो एसेग्राब खम होननानैबो सोंथि खालामो एमएलए रबिराम नार्जारिया जाय सोरखारा रायजो राजानि बेरेखा बे सोरखारा माबोरै थांनानै थागोन आरो जाय सोरखारा रायजो राजाफोरखौ थगायबाय बे सोरखारा माबोरै थागोन होननानै इउपिपिएल सोरखारखौ बुंथियो गर्जन मुसाहारिया चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव बर' नखरफोरखौ होस्रांनायखौ लानानै गर्जन मुसाहारिनि फिनजाथाय बिथाङा बुंथिदों दि इउपिपिएल सोरखार प्रमद बर' आरो फेरेंगानि सोरखारा बेबायदि होस्रांनायनि खामानि मावनानै मोहम्मद बिन तुगलकनि बायदि खामानिखौ मावदों होननानै बुंथियो आरो होस्रांनायखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनदों मानोना प्रमद बर'नि समाव रायजो राजाफ्रा हज्रि बड'लेण्ड बिनायाव प्रमद बर'खौ मदद होदोंमोन गोबां लाइमोनफोरानो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बे हानि थाखायनो नांदोंमोन आरो मुंख्लं जादोंमोन नाथाय बिथांमोनखौनो दा होस्रांबाय बे गोजां बोथोरनि समाव न' बां सिफायदों आरो गिर्जा सिफायनानै होदों बेनिफ्राय देरसिन अधोरोम एबा सुबुंथिनि हेंथा मा दंबावो होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो क'क्राझारनिफ्राय 2-3 किल'मिटार जानथायसिमाव गासैबो हाग्रा ओनसोलमोन बै समाव बिपिएफनि समाव दंफांनि मिलाव थांनानै गेदेर गेदेर दंफांफोरा सोरनि सोंनानै नायोब्ला मिथियोमोन दंफांफोरा गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरनि होननानै दाबो इउपिपिएलनि सोरखारावबो गेदेर गेदेर दंफांफोरा दैदेनगिरिफोरनि होननानै मिथिनो मोनो होननानै बुंथियो आरो बेफोर हाग्रा ओनसोलखौ गोरिब सुबुंफोरा सिफायाखै जोंनि दैदेनगिरिफोरासो सिफायनानै लांदां खालामनानै लादों आरो बेयाव दुखुथिया जायफोरा हा हु गैजाया बिथांमोनहा न' लुनानै थाफैदों होननानै फोरमायथिदों गर्जन मुसाहारिया बेनि अनगायैबो 2002 मायथाइनि फरेस्ट डुवेलार्स एक्टनि बायदि बिथांमोननो हाग्रायाव थानो मोनथायसो होनो नांगौमोन नाथाय बेबायदि खालामालासे आरो सोरखारा न' लुनानै होआलासे बे गोजां बोथोराव न' सिफायनानै होदों गिर्जा सिफायनानै होदों आरो दिनैनि साना इउपिपिएलनि थाखायनो मोजां नङा मानोना रायजो राजाफ्रा दुखु मोनदों होननानै फोरमायथियो गर्जन मुसाहारिया बेनि अनगायैबो प्रमद बर' आरो फेरेंगा बिथांमोनहा गावसोरनो सोमावसारग्रा हिसाबै गावसोरनि साननाय हनाय थानो नांगौमोन होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया लोगोसेनो 6-7 बोसोरनिफ्राय न' बां लुनानै मोसौ मोसा बारि बागान बानायनानै बिथांमोनहा मोनसे सिमां नुबायमोन नाथाय दा बिथांमोनखौनो होस्रांनाया जोबोद इनाय जादों जाय सोरखारा रायजो राजानि हेंथा बे सोरखारा माबोरै थांनानै थागोन आरो जाय सोरखारा रायजो राजाखौ अना रायजो राजानाव भट बिनानै जोबनायाव भट होग्राखौनो थगायदों आरो नेवसिदों बे सोरखारा माबोरै थांनानै थागोन होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया आरो बुरबकनि खामानि मावदों होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया मिरु सोरखारा 2023नि बाजेटखौ फोसावनानै होबाय मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा फोसावनानै होबाय 2023नि बाजेटखौ बाजेटनि बायदिब्ला माखासे मुवा बेसादफोरनि बेसेना बांगोन आरो माखासे मुवा बेसादफोरनि बेसेना खम जागोन जेरै सिगारेटनि बेसेना बांगोन मानोना बेनि सायाव कास्टम डिउटिखौ 16% बांहोबाय सिगारेटनि अनगायैबो सना रुपा आरो प्लेटिनियामनि बेसेनाबो बांगोन कपार स्क्रेपनि बेसेना बांगोन गुबुन हादरनिफ्राय फैनाय इलेक्ट्रिक किचेन सिमनिनि बेसेना बांगोन आरो राबारजों बानायनाय मुवा बेसादनि बेसेना बांगोन बेराफारसेथिं फन लेपटप आरो DSLRनि केमेरानि लेन्सनि बेसेना खम जागोन टिभि पेनेलनि बाहागोफोरनि बेसेना खम जागोन बेफोरनि अनगायैबो लिथियाम आयन बेटारि इथाइल एलकहल आरो डायमन्ड बानायनायाव बाहायनाय बेगरफोरनि बेसेनाबो खम जागोन बेनि अनगायैबो इनकाम टेक्सनि बेलायावबो मिडल क्लास सुबुंफोरनि थाखाय माखासे रेहाय होदों सेक्सन 87A नि गेजेरजों गोदान टेक्स सिस्टेमनि गेजेरजों टेक्स रेहायनि सिमाखौ बारायबाय सिगाङाव 5 लाखमोन दा 7 लाखसिम रेहाय खालामनानै होबाय गोदान टेक्स सिस्टेमाव 2023-24 फाइनान्सियेल इयारनि थाखाय जानो गोनां इनकाम टेक्सनि स्लेबनि बायदिब्ला 3 लाखसिम जेबो टेक्स होनो गोनांथि गैया 3 लाखनिफ्राय 6 लाखसिम टेक्सआ 5%, 6 लाखनिफ्राय 9 लाखसिम 10%,
9 लाखनिफ्राय 12 लाखसिम 15 जौखोन्दो, 12 लाखनिफ्राय 15 लाखसिम टेक्सआ 20 जौखोन्दो आरो 15 लाखनि गोजौआ 30 जौखोन्दो टेक्स होनो नांगोन। नाथाय सेक्सन 87A नि बायदियै 7 लाखसिमनि टेक्सखौ होनो गोनां जानाय नङा। जम्मु एन्ड काश्मीराव बरफ दुद्रुख्लायबोनानै फबसिन जानायजों सानै सुबुंनि जिउ खहा जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि गुलमार्गनि आपार वाट पिकआव जादों। बे जाथाया 14,403 फिटआव थानाय गुलमार्गनि आपार वाट पिकआव गुलमार्ग स्किं रिजर्टआव गोबां दावबायारिफोरा मिथिंगानि समायना नुथायखौ नायनो थाखाय थुबुर जाफैदोंमोन। बेयावनो हरखाबै गोजौनिफ्राय गोबां बरफ दुद्रुख्लायबोदों, जायजों बरफनि फबसिन जानायाव सानैनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सानै दावबायारिफोरा पलेन्डनिमोन। बे जाथाय जानाय लोगो लोगोनो बारामुल्ला पुलिस आरो रैखाथि हान्जाया रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों, जेराव 19 गुबुन हादरनि दावबायारिफोर आरो सानै ओनसोलनिनो गाइडफोरखौ रैखा खालामनो हादों होननानै बारामुल्ला पुलिसआ फोरमायथिदों। नलबारिनि मुकालमुआयाव रायजो राजाफ्रानो सिखावखौ होसोनानै हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला सिखावनि मोनसे हान्जाया सानै फालांगिरिनिफ्राय 11 लाख रां लुथिदोंमोन। बेनि उनावनो रायजो राजाफ्रा सिखावखौ होसोदों आरो सासे सिखावखौ हमनो हादों आरो गुबुन सिखावफोरा खारग'लांदों। मख'नो गोनांदि सिखावफोरजों रां लुथिजानाय सानै फालांगिरिफोरनि मुङा फारियै आमिर आली आरो पुरान आली। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।